दिनैनि बे हारिमु मावबादाया जोबनायनि हाबाफारियाव फैबाय। बे बाराव बड'फानि गोजोर थासारिनि थाखाय बे मावबादाखौ बिथांमोननि माबानायाव बिथोन बायदि लानाय जादोंमोन। ओमफ्राय बे समाव बर' हारिया हारिमुआव बेसेबां जौगागोन बे मावबादानि गेजेरजों? दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय जि कनफारेन्सआव जोंहा जि गफुराव जालांनाय बे गफुराव जालांनायाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा जों थांखि लादोंमोन जे जों फैबाय थानाय बोसोराव जे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशननि गेजेरजों सारा मुलुगावनो बुहुमावनो रायजो जानाय साफ्रोमबो बर' हारिफोरनि गेजेराव जोङो जे कालसारखौ जे हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय आरो फेहेरनाय आरो जौगाहोनाया बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान। आरो बे जों मावथांखि बादिनो दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव सिके आन्चलिक दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय गोबां सान सिगां जोंहा चिरां जिल्लानि जि हारिमुआव रोंगौथि गोनां फोरोंगिरि बिनय ब्रह्म सार बिथांखौ लाबोनानै सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गोबां बर' गामि ओनसोलफ्राव जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाया हारिमुखौ बिराद मोजां मोनो आरो हारिमुखौ फोथांनानै दोननो बिथांमोनहा लुबैयो। बिनि थाखाय बे फोरोंगिरि सारखौ लाबोनानै गोबाव साननि सिगांनिफ्रायनो बाव जोंहा जोंनि लाइमोन जाय इन्टारेस्टेड जाय हारिमुखौ बिराद मोजां मोनो जाय हारिमुखौ फोथांना दोननो थाखाय खामानि मावनो बिथांमोना लुबैदों बे फरायसाफोरखौ लानानै जों बाव मोनसे मावबादा लादोंमोन। आरो बे मावबादाया फैयै फैयै दिनै जोबफैनाय सानाव दिनै क्लजिं सेरेमनि आरो बे सानाव जोङो गोबां जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जाय जागायजेननाय समाव बिथांमोना सोलोंदोंसोमोन नाथाय दिनै फोजोबनाय सानाव बिथांमोना गोबां रोंगौथि खाम दामनो रोंबाय जोंनि आइजो सिख्लाफोर जोंनि सेंग्राफोरा आरो गोबां सिफुं सुनो रोंबाय आरो गोबां सेरजा जथा दामनो रोंबाय आरो मोसानायनि बे मावबादा लादोंमोन। दा जोंहा फोथायनाय दङ दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोना बर'नि हारिमुखौ फोथांनानै दोननाय आरो बड'फानि जे सिमां जे बड'फाया जे बर' हारिया गेरेमसा जानो नांगौ बर' मानसिफ्रा लेखा गोरों जानायजों लोगोसे बर'फ्रा इउनिटि खौसेथि थानायनि गेजेरजों आरो बर'नि राव आरो हारिमुखौ फोथांनानै दोननाया साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बिबान आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि। आरो दिनैनि बे हाबाफारि लानायनि गेजेरजों जोङो फोथायो अकल सिकेल' नङा सारा बर'आ जि ओनसोलाव रायजो जायो बे जायगाफोरनि बर'फोराबो बिथांमोनहा फैबाय थानाय समाव जोंहा जेरैबायदि फोरोंगिरि बिथांमोन दङ बिनय ब्रह्म सार थाबाय चिरांनिफ्राय आरो गोबां जोंहा फोरोंगिरिफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि दिलीप नार्जारिमोनखौ लानानै जे दिनै अकल बड'लेण्ड ओनसोलावल' बर'नि खाम सिफुं सेरजाया बेयाव जायगा मोननो नाङा बड'लेण्डनि बाहेरायावबो गोबां बर'फोर दङ तिनसुकियाव शिबसागराव सराइदेवआव नगाव मरिगाव कार्बि आंलं आसामनि बाहेरायाव वेस्ट बेंगलाव नेपालफोराव आरो भारतनि गुबुन गुबुन जायगाफोराव जोंनि बर'नि हारिमुखौ फोथांनानै दोननांगोन। आरो जोंहा फोथायनाय दङ जेरैबायदि बर'नि गेजेराव मोजां मोजां फोरोंगिरि सार बिथांमोन दङ बिसोरनि लाइमोनफोरखौ हारिमुनि सायाव गियान होनायनि थाखाय आन्चलिक एबसुनिसिम साबायखर बावबाय आरो फोरोंगिरि सार बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय आरो साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननिसिमबो गोसो जानानै दिनै मास मोनसेनि खाथियाव बिथांमोना बाव क्लास लाफैबाय थाबाय रेगुलार क्लास लाफैबाय थाबाय बिनि थाखाय साफ्रोमबो लाइमोन बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। फैबाय थानाय समाव जोङो जयैनो बर'नि रावखौ फोथांनानै दोनगोन बर'नि हारिमुखौ जों फोथांनानै दोनगोन आरो बर'फानि जि सिमां बेखौ आथिखालनि सेंग्रा सिख्ला साफ्रोमबो मोगथाङाव मावफुंनो थाखाय जों बाव खामानि मावनांगोन। बे बादाया देग्लाय बोसोरनि थाखायल' ना इयुनावबो जालांगोन? बे दुलाराय थाङोब्ला आरो माब्ला जाबावगोन? दुलाराय बर' फरायसा आफादा सिकेयावल' नङा जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बाक्सा जिल्लानि तामुलपुरावबो बे हाबाफारिया एखे सोलिगासिनो दङ। बे हाबाफारिया क'क्राझारावबो सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारिया बिटिआरनि बाहेरायाव गुबुन गुबुन जिल्ला सनितपुर बिश्वनाथ आरो धेमाजियाव आरो गुबुन गुबुन जिल्लायावबो सोलिगासिनो दङ। दा थासारिया आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सन बोथोर बिनि थाखायनो जोङो माखासे जायगायाव आरोबाव इलेक्सन जोबनायनि उनावनो जोङो बे हाबाफारिखौ लागोन। वेस्ट बेंगल बादियाव आवगायबो लाहैदोंमोन दाबो जों लाबावगोन। बे हाबाफारिया बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जआ बे सोलिलांबाय थागोन। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे रिजलिउसन लानाय थांखि लाखानायखा ओंखायनो बे हाबाफारिया सोलिबाय थागोन बेयावनो जोबनानै थाङा। बे हाबाफारिया जोङो अकल बड'लेण्डआव नङा बड'लेण्डनि मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो आन्चलिकआव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बे हाबाफारिया जागोन आरो बेनि बड'लेण्डनि बाहेरायावबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो आन्चलिकआव जेराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दङ बे हाबाफारिया बाव जागोन। इभेन जोंहा गुवाहाटी इउनिभारसिटि दिल्ली इउनिभारसिटि शिलं इउनिभारसिटि आरो गुबुन गुबुन मुलुग सोलोंसालिनि सार दिनैनि बे सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बानजायना लांजानाय हारिमु मावबादाया जोबनायनि लामायाव फैबाय। बे बेलायाव नोंथांमोननि फरायसाफोरखौ बेसेबां रोंगौथि फैनाय नुदों? दा सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव
10 दिननि थाखाय 10 दिननि थाखाय मावबादा खुंदोंमोन बर' ट्रेडिसनेल मिउजिकनि थाखाय बेहाय सेरजा खाम सिफुं दामनाय फोरोंथाइ बादाखौ खालामनाय जादोंमोन। बे सोलोंथाइ बादायाव नुजाफैनो हानाय सोलोंफैनो हानाय सोलोंसाफोरा दा बाहेरायाव दामनो हानाय सिमां जानानै फैबाय। दिनै 8 दिनाव फैबाय। 8 दिनाव बेखिनि रोंनाया जाफुंसारबाय। दा बिथांमोना बाहेरायाव प्रग्रामबो खालामनो हानायसिम फैबाय। बिथांमोनाथ' सिगाङाव जेबो खाम दामनायनि सिफुं सुनायनि सेरजा फुनायनि नाला मोना गैयामोन। बिथांमोनखौ गुदिनिफ्रायनो एनिफ्राय जेदसिम बेसिक बाहायनानै फोरोंबोनाय जादों। बे मावबादाजों लोगोसे बर' हारियाव हारिमुजों एसे दावगाफानायनि मोनसे माबा नुबोदों नामा? बे मावबादायाव सोलोंनानै जेसेबां रोंदों जाय बिथांमोना जाय सोलोंसाफोरा दिनै दामबाय बिथांमोना दा नेसनेल लेभेलसिम थांनो हायोब्ला नेसनेल लेभेलाव बिसोर स्कलारशिपनि सुबिदा दङ। बिथांमोना दा बे स्कलारशिपखौ लाहैनो हानाय जाहैगोन। मावबादा बे सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजादोंमोन जिसानि थाखाय बे दिनैनि दिनाव खुंगिनायनि लामायाव थांबाय। बे समाव बेसेबां आवगायदों जौगा माबा रोंनायफोरा बेनि सायाव मा बुंनो? सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोनथियारि सोलोंनाय जि मोनसे मावथांखि बे मावथांखिनि सिङाव जोङो 10 साननि थाखाय हारिमुवारि मावबादा खाम सिफुं सेरजा आरो देमसि मोसानाय बे हाबाफारिखौ जोङो जागायदोंमोन आरो दिनै बियो जोबथि सान। दा बेवहाय जोङो जिखिनि जोंनि सोलोंगिरिफोरखौ नोजोर होनानै नुबाय जथेस्थ' हादों। खाम दामगिरि सिफुं सुगिरि आरो सेरजा सुगिरि आरो जोंनि जि देमसि मोसागिरि खोब जोङो साक्सेस जानाय बायदि मोनदों। दा जोंनि नोजोराव जिखिनि 10 साननि हाबाफारि बे खम समनि गेजेरावनो जोंनि सोलोंगिरिफ्रा जों जथेस्थ' हादों होननानै जों बुंनो सानो। बे नोंथांमोननि हारिमु मावबादायाव बेसेबांसो फरायसा फरायसुलिफोरखौ बाहागो लानाय नुदों? बेवहाय गुबैयै जोङो जोंनि दख'रानि सिङाव गोबांथार बादायगिरिफोरखौ जों लेंनाय जादोंमोन। खिन्थु दामग्रा आइजेंफोरखौ जोंबो थाग थियारि खालामजोबनो होनो हायिलाय जोंनि दामगिरिफोरा गुबैयै खामाव जोङो 7 सिफुङाव 7 बेनिफ्राय देमसि मोसानायाव 7 आरो सेरजायाव 3 स्पेसियेल बिथांमोना जा खोब जिखिनि फोरोंदों जोंनि फोरोंगिरि बिथां बिनय ब्रह्म सार बिथाङा जिखिनि फोरोंदों बेखिनिया खोब स्मार्टै जिखिनि रोंगौथि जों हाथारबाय होननानै जों बुंनो हायो। बेखिनियानो। आच्चा सार, दिनैनि बे सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायना लाबोजानाय हारिमु